बर' फरायसा आफादनिफ्राय गोजोननायखौ बावहरदों। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन लेखायै जोंहा मोनसे मिशन दङ, बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज, थामहिनबा बड'फा गोजोरथियारि सोलायनायनि मावथांखि। बे मावथांखिनि गेजेरजों जोङो बाक्सा जिल्लायाव गुबुन गुबुन दखरा एबसुखौबो मिरु एबसुनि बिथोन लेखायै जोङो बे मावबादा हाबाफारिखौ जोङो लानो थाखाय जोङो बिथोन हरनाय जादों। दा बेनि गेजेरजों जोङो जोंनि गेजेराव गोमालांनो हमनाय बे जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना दामनाय देनायाव फ्राय गोसो गैया जालांबाय जोंनि हारिमुखौ लाखिनो थाखाय। दा बेखौ लानानै जोंहा रंजालि बैसागु फैगासिनो दङ। दा बेवहाय जोंहा माखासे हाबाफारि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो लागोन। रंजालि बैसागु फालिथाय दङ। दा बे फालिथायफोराव जोंहा जोंनि माखासे दामग्रा देग्राफोरनि गोबां आंखाल जालांनो हमबाय। दा बिथांमोना बेफोरखौ बांद्राय गोसो होनो नागिराखै। दा ओंखायनो जोंनि गेजेराव मोनसे जोङो जांख्रिखांनाय जोङो लाबोफिननो हायो नामा? जोंनि दामनाय देनायखौ जोङो जौगाफारसे लांनो थाखाय बा बर' हारिमुखौ जोङो बुहुमाव फोथांनानै लाखिनो थाखाय आरो बर' हारिखौ जोङो बुहुमाव सिनायथि जुदि होनांगौ जायोब्ला जोंनि हारिमु बिथिङाबो जोंनिया थिग जानांगोन। दा ओंखायनो दिनै जोङो नैबे बरिमाखा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा 10 साननि थाखाय जा हारिमुवारि मावबादा लादों, दा बेखौ जोङो खोब गोजोननाय मोनदों। आसा खालामदो फैबाय थानाय समाव दा जायफोरा दिनै सोलोंनो होननानै दिनै ओंखारबोदों बिथांमोना साफा साफा बर'नि गेजेराव खाम दामग्रा, सिफुं दामग्रा आरो सेरजा दामग्रा बेबायदि हयथ' उजिगोन। दा बेखौ जोङो दिनै आसा खालामदों आरो बेजोंनो मोनसे समाव जोंनि बर'नि जा हारिमु, नैबे हारिमुवा बुहुमाव जौगा थाखोआव दावखोलांनो हागोन। दा बेखौ जोङो मोनसे आसा खालामनो हायो। गोग्गो आदार जाग्रा सुबुंफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मावरिया गामियाव मनाटिसा गावसुंथा हान्जानि सोद्रोमा हांमा ब्रह्म बिथाङा आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशननि गेजेरजों खानस्रि हासार आरो गोबोर हासारजों दिहुनजानाय अर्गेनिक मैगं थाइगंनि गला बेखेवनाय जाबाय। गोग्गो मैगं थाइगं जाग्रा गोसो गुदुं बायग्रा सुबुंफोरा गाहायाव होनाय जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जानबुं नम्बरा जाबाय 8011748256। जानबुं नं 8011748256।